गुड मर्निं इन्टारनेशनल फिल्मफोरखौ खनसे स्राय बरायहरनाय थालायबाय। माइकेलबो दं नै। दं माने जों अफिसाव फैदोंमोन आरोना नैबेजों अफिसाव फैदोंमोन ओमफ्राय जों दायो थांफिननोसै न'आवहाय माने टिकेटबो लाखाबाय जोंहा। लामाया हा दे बहाय अफिसाव फैदोंमोन आरोना सासे डिउटियाव थाबोबाय अर्जुना ओइ रुमाव थांफिनसै दा हास्लाबनाय नङा 1:01 जाबाय खोमा टाइमा। जायगाया बरियाखालै भिउआनो आरोना गारि गाखोनोसै नोगोर बाबायमोननो सासे ट्रेनिं होनो थाबोबाय दा लामाखौ खिथाहरनोसै आं फन हरनानै सोंहरबा थांनोसै आरोना नै जोंना सासे थाखा मालिकआ बबाव उन्दुनायल' बिराद दावराव नै डिउटियावबो आजां गाजां उन्दुयो मानसिया दाबो उन्दुनो आंखौ बिराद लेंबोथारबाय नै फाग्लासो थांफिनसै आरोना नोंना गुन्दै गैया बबेयाव नै बेजोंबो थांजायोमोन ओमफ्राय बेजों थाङासै जोङो थांफिनसै गारि पार्किंआ लाइन जोब फाग्ला बायदि बिहिर जायो बेंगालराव गारिया नैबेजों गाखोलांनांगौ आरोना बै लामा बारहैनांगौसो लामाया लामा बारस'बाय आरोना जों ओरै गोजौजों दा माइकेलाबो बिराद दुगा हनै फुङावनो फैदोंमोन जोङो 8थायावनो फैदोंमोन ओमफ्राय 1था जागलायबाय नै मोनफैनायानो अफिसाव 12था बेसेबांबासो मोनफैखादों 12था 35 ना बेसेबांबा जाबायमोनदां जों मोनफैबा गारि गाखोनोसै बोरै बारलांनांगौसो बाराबो जाया आरोना बेरायनो फैदों आरोना जोङो ओरैजायनो बियाद
थ' जायगाया बिराद मोजांखा ड्रेस नांगौबानो बे ग्राउन्ड फ्ल'रनि आरोना जोङो फार्स्ट फ्ल'राव दंफैयो दा फार्स्ट फ्ल'राव दंफैयो जों बे ग्राउन्ड फ्ल'र थान्दा बिराद मोजांखा आरोना एसि जोब गासिबो दा ओंखाम जानायनिसो दिन जोबना बेनिखायनो गैया मानसियानो खम ना नङा ड्रेसफ्रा नै बरिया बरिया ड्रेसफोर जुथाफोर बायनोबा बाव फैनानै बायफैयो आरोना बिराद मोजां खम डाउन पेमेन्टावनो मोनगोन बेयाव लांफैयोबा लिभाव दं आरोना दा सेकेन्ड फ्ल'राव फैबाय बिराद मोजांखा गोनो गोथायना जायगाया बे गोजौआव सिनेमाबो नायजायो सिनेमाबो नुयो आरोना गोजौआवहाय गथ'फोरनि गेलेग्रा सब बुस्थुआवनो दंजोबो दे मा बुस्थु नांगौ ग्राउन्ड फ्लोर एकदम गाहायनि बेयो बरियाखाना जायगाया बेरायनो मा लागोन ओमफ्राय आइखेल मा लागोन नों मानसिया गैया दिनै आरोना दा गोजौआव गोलांबावसै लामाया नै बिराद गरमथार बेयाव बिराद गरम जाफैबाय बिराद गरम जाफैबाय सिनेमा जादों नै टाइगार सलमान खाननि
सिनेमाबो देखायो आरोना बेयावहाय बिराद मोजां आरोना बेरायनोबो नैबे ग्राउन्ड फ्ल'र फैफिनबाय आरोना रबरावसो फैनांगौना गाइस रबरावसो बिराद मानसि जायो बे जायगायाव ओमफ्राय दा दिनै गैया मानसिया बिराद खम फैफिनबाय जों बिराद खम जायो खोनाया दिबानो दिबा आरोना गायाव फैफिनबाय गायाव थांसै आया गोजौसोमोन नामा गायावसो गायाव फैलंगोन बैजों गाखोफिनसै जेबो गैया नै गायाव उन्दैफोर गेलेलाबायग्रासो उन्दैफोरनि बुस्थु जोब आरोना नैबेजों गुसु जोब गाइस देन्जार स्पिक मोनो नै हिन्जावफोरनि बयाव थांसै बिलारा नै वाटारफल दंलायो वाटारफल बिराद मोजांखा जायगाया बिआर वाटारफल गिदिरखा जायगाया नैबे आर नैबे एल नैबे बि आइ लाभ बिएलआर मोजां आरोना जायगाया बिरादनो बेनोमोन आरोना बाव दंफैयो नै सलिडखा लकेसनफ्रा जायगाफ्रा माने फैफिनबाय आरोना जों नैबावनोमोन नै बेयावनो थांदोंमोन फैफिनबाय नै ओरैजाय नैबेबो आरोना हा जायगाया बरियाखा बेरायनो दा टाइमावल' हास्लाबा जाथोंसै बेया मोनसे आलदा लायो आरोना फनेक्स मार्केट सिटिनो बरिया मोजां भिउफ्रा बरिया मोजांखाना जायगा बरिया आरोना
अबे नैबे गाव थांगासिनो थ' बैजों सोंना गोजौ थांबाय रायलायो फैलाय बैजों मार्केट आरो ना मा सोर मा लानो बाव लांफैनो हागोन नै गोसोबायदि लां दाम नायै नायै आरो रेस दंजोबखायो गासिबो बिराद मोजां जायगाया गाहैनाय आरोना बिराद मोजां भिउसा कनेक्स मार्केट सिटि होनो बे जायगाखौ माने बे दखाननि नामखौ आरोना बरिया मोजां जायगाया बिराद मोजां आरोना जायगाया नै थान्दा मबाइल श'रुम मबाइल माने गासिबो मोनजोबो आरोना मा बुस्थु नांगौ हिन्जावफोरनिबा हिन्जावफोरनिल' मोनगोन हौवाफोरनिबा हौवाफोरनिल' मोनगोन माने आलदा आलदा जोब आरोना आलदा आलदा गासिबो माने जों सानैल' आरोना माइकेलजों आंजों जायगायानो बिराद मोजां फैनो हागोन नोंसोरबो बेंगालराव दङबा बेंगालराव आरोना बियो केआरफ्रम खाथियावनो बांद्राय गोजान नङा बेरायफैनो हागोन सोरबा बेंगालराव दङबा बिराद गिदिरखा फाग्लासो माने सफैफिनबाय नै जों न'आव दोना फैनानै माने न'आव मोनफैबाय आरोना दा रुम मोनफैबाय सासे दाबो ट्रेनिङानो जोबाखैनो फन खालामफिनदोंमोन आं दासो रुम मोनफैदों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गोसो गावसिबना होदो आरोना भिडिअआ बेखिनियानोमोन दिनै ना